गोख्रों भाबै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जों रावबो जिरायनानै थायाखै आरो जेब्लासिम जोंनि बिटिसि आरो जोंनि एमपि खौ जों देरहाया अब्लासिम जोङो जिरायनानै थाया। सोरनिबा बोसोरसे जाबाय दाबो फिनवालिन दङ ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै एग्रिमेन्ट जायाखैला बेनि न'आ थानानै दं दिसिबो आइ मात्रि हकल आमार दादा बন্ধु हकल इउपिपिएल दলত আছিল আগত এতিয়া ইউপিপিএল দলটো এৰি পেলাই তেখেতসকলে আমাৰ বিপিএফ দল गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो बेजों लोगोसेनो चेनेलाव सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आङो आसा खालामबाय। गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे माखासे आयदाफोर लानानै भिडिअ बानायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दा बेफोरनि गेजेराव दङ आथिखालनि बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय जिहेतु इउपिपिएल आरो बिजेपिनि जुथाइ सरकार बिथांमोना बुंबोबाय थादों जे कारापसननि हेंथायै जुजिगासिनो दं आरो कारापसनखौ माब्लाबाबो लाइ होनाय जानाय नङा आरो कारापसनखौ माब्लाबाबो खालामनाय जानाय नङा आरो जायफोर कारापसन खालामग्रा बिथांमोनखौ माब्लाबाबो रेहाय होनाय जानाय नङा होननानै। नाथाय बिनि गेजेरावनो दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार भिडिअ ओंखारगासिनो दङ आरो बेल' नङा सिगाङावबो गोबां भिडिअ ओंखारबोबाय। नाथाय बैफोरबायदि कारापसननि सायाव बिथांमोनहा बा आथिखालनि सरकारा माबायदि एक्सन लादों बिनि थाखाय मोनसेबो नुथाय नुनो मोननाय जायाखै। बाथ्राया जाहैबाय चिरां जिल्लानि फाथाबारि बिसिडिसिनि जितु चेयारमेन निर्मल नार्जारी बिथांनि हेंथायै रायजो राजाफ्रा माखासे अजद दिखांदों जे PMAY न'खौ लुफुंनायनि असिलायै बिथाङा 5,000 रां दाबिदों एबा 5,000 रांनि थाखाय बिथाङा एग्रिमेन्ट खालामदों। दा बिनिनो माखासे भिडिअ ओंखारदों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो जे इउपिपिएल आरो बिजेपिनि जुथाइ सरकारा कारापसननि हेंथायै जुदि थारैनो खामानि मावमारदोंब्ला अब्ला बेफोरबायदि इसिबां अगेन जायनाखि गरिब गुन्द्राफोरनि थाखाय सफैनाय PMAY न' बिनि असिलायैबो जुदि 5,000 रां दाबिदोंब्ला बिनि सायाव सरकारा बा मा एक्सन लागोन बिनि सायावसो जोङो नायनांगौ जाबाय। दानिया भिडिअखौ एसे नायदिनि। फिनवालाव दं न'आ बेखौ बिसोरो एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैदों? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं मेम्बाराबो बे एखेयानो। मा मुं चेयारमेननिया? 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा। मा मुं चेयारमेननिया? चेयारमेननिया निर्मल नार्जारी। किस्ति खनबेसे बुखो? आंनिया फार्स्टल' जादों। फार्स्ट बेखौ सोर लांखो? बेखौ आंनो माने ड्र खालामनाय जादों आरो। दा नोंनि आखायाव दं बेयो? चेयारमेना बिदोंमोन? चेयारमेना 5,000खौ बिदोंमोन ओमफ्राय माने सेकेन्ड माबाखौ सोना होगोन होनदोंमोन ओमफ्राय दा 5,000 होआबा माने बेखौ होआ। बेखौ माने गावनो बुंबाय गाव जानो बिबाय आरो 5,000खौ। न'आथ' जोंनि बे थुरिबारि फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि थुरिबारियावनो गंथाम गंब्रैसो दङ। बियो दासिमबो लुफुङा होनाय जायाखै आद्रा जानानै दङ। माबायावहाय बियो 5,000 कुरि लादों 5,000 कुरि। दा नोंथांमोना रायजोनि जानानै बिथांखौ माबायदि मावजानो लुबैयो? आङो रायजोनि जानानै आं बेखौनो लुबैयो चेयारमेन बिथांखौ जेन जाय बेनिफिसारिफोर गावहा दायथ' लादों बेखौहाय मोजाङै लुफुंजानो आङो चेयारमेन बिथांखौ आं लुबैयो मोजाङै मावलांनो थाखाय। गमामायै जुदि बिथाङा जुदि अख्राय बेबायदि सोलिबाय थायोबा नोंथांमोना उनाव रायजो जानानै मा बेबस्था लागोन? आरो बिथाङा गावनि गोसो बायदि सोलियोब्ला जोङो बे फाथाबारि बिसिडिसिनिफ्राय जोङो बे चेयारमेनखौ जोङो नाङा। अब्ला जोङो बे बिसिडिसिनि सिङाव थानाय बे चेयारमेनखौ जोंहाय नाङा। मावनाया गावनि गोसो बायदि मावो। मेम्बारफोरजोंहाय गुरुत्व खोथा रायलाया। मेम्बारफोरजोंबो माब्रै मावनांगौ माब्रै मावनांगौ बियो सावराया। गावनि गोसो बायदि बे खामानिखौ गावगा पार्सनेल सिरि सिरि मावो। आरोबाव जिनाखि आइवाइ फैनाय हाउजिं बिनि गेजेराव बेबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैला बेखौहाय दोनथ'यो आरो बिनि गेजेराव GRS जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बे GRSनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथिय लानो गावनि आखायाव लाजोबनानै GRSखौबो बिना पाब्लिक इनफर्म लामासिनो गावनो गोसोबायदि सलायना गावनो ट्रेन्सफार खालामदों। दा बिनि सिटआवहाय गावगा ओरैबायदि खालामदों बिनि फिसारिखौ जेरैबायदि मावनांगौ बे रोखोम मावहैयाखै GRSनि बेलानि बायदि। ओमफ्राय दा गावनो गोसोबायदि माने 5,000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिनवालनिफ्रायनो थानानै दङ।
ओमफ्राय दा दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय किसुमाना सोरनिबा बोसोरसे जाबाय दाबो फिसिनोवालिनो दङ ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै एग्रिमेन्ट जायाखैला बेनि न'आ थानानै दं दिनैसिमबो सोरनिबा फार्स्ट किस्ति हाबदों लास्ट किस्ति हाबाखै सोरनिबा फार्स्टआव 32,000 हाबदों नेक्स्टआव हाबाखिसै बे रोखोमै एग्रिमेन्ट होयैखाय बे न'आ थालांदों बे ससे भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दानिया फैदो गुबुन मोनसे भिडिअआव जे चिरां जिल्लानि गोबांथार लाइमोनफोरानो जेसया समफ्राम हारिनि दैदेननायाव BPF हान्जाखौ मोजां मोननानै इयुनखौ नायहरनानै BPF हान्जायाव जयेन जानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बिनिबो मोनसे भिडिअ दं बिदिब्ला भिडिअखौ एसे नायदो जय खम्बा बरगयारिनि जय खम्बा बरगयारिनि जय जिसु सुब्रमण्यम सारनि जय सुब्रमण्यम सारनि जय BPF नि जय हाग्रामा महिला सारनि जिसुया सुब्रमण्यम दिनै बियो गोबां समाजनि खामानिखौ मावदों युथ्सफोरखौ बियो दैदेनदों गोबां स्पर्ट्स लाइनाव गोबां मायाव जोंखौ इनकारेज खालामदों जों बेखौ नुनानै जोङो आसा खालामदों जे जुदि जोंनो दिनै युथ जानानै जोङो फिउचारखौ जोङो सानाब्ला इयुन जिबनखौ जोङो दानो सानाब्ला उनाव जोंनि जिबना मा जागोन बा जोंनि फिसा फिसौफोरनि जिबना उनाव मा जाहैगोन जुदि जों दानो युथ जानानै इंलिशाव मोनसे बाथ्रा दं युथ इज द बेकबोन युथआनो दिनै सिनस्रि जोंनो दिनै समाजनि सिनस्रिया जोंनो जुदि जोंनो समाजनि सिनस्रि जानानै समाजनि बागै जुदि जोङो साननो रोङाब्ला दा बे जोंनिनो गोरोन्थि जागोन दा जोङो BPF सरकारखौ हामजानानै फैनायनि खारना बेनो जे जेनाखि सार जिसिया BPFनि थाखाय मोजां मावगासिनो दङ बिनि दारै जोङो दिनै BPF सरकारखौ मोजां मोननानै जोङो दिनै हाग्रामा सारखौ मोजां मोननानै आरो खाम्फा सारखौ जोङो मोजां मोननानै दिनै BPF सरकाराव जों बेनि थाखायनो फैनाय जादों आरो जोङो आसा खालामदों निश्चय जोंनि युथ्सफोरनि थाखाय गोबां मोजां खामानिखौ मावलांगोन जोङो सानजानिफ्राय लानानै सोनाब जोबजासिम साहानिफ्राय लानानै खोला जोबजासिम जोंनि माखासे BPF दोलोनि वार्कारफोर सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो गोख्रों भाबै जोङो खामानि मावगासिनो दङ आरो जों रावबो जिरायनानै थायाखै आरो जेब्लासिम जोंनि BTC आरो जोंनि MP खौ जों देरहाया अब्लासिम जोङो जिरायनानै थाया होननानै जोङो मोनसे थांखि लानानै आरो खामानि मावनो लानानै दिनै जोङो बेवहाय दिनै ओंखारगासिनो दङ आरो जाय बिनानावमोन बा फंबायमोन बिथांमोना फैबाय अरायसम जोङो बरायनानै लाबाय बे ससे भिडिअआ जाहैबाय चिरां जिल्लानि आरो गुबुन मोनसे भिडिअ दं जे क'क्राझार फातरघाट 2 नं वार्डआव गोग्लैनाय जायफोरनाखि गोबांथार बाङालि भाषाजों रायलायग्रा रायजो राजाफोर बिथांमोनाबो दिनैहाय BPF हान्जाखौ मोजां मोननानै लैहोर लैहोर फैनानै जयेन जाफैनायखौ नुनो मोननाय जादों दा साननो गोनां बाथ्राया बेनो जे दिनै एसे गाबोन एसे UPPL हान्जानिफ्राय गोबांथार रायजो राजाफ्रानो नागारनानै BPF हान्जायाव जयेन जाफैबाय अब्ला जोबथारनायाव UPPL हान्जाया थाहैगोन थाहैया बिनि थाखाय मोनसे सिन्था खालामनांगौ बिसय होननानै आं सानो दा बिदिब्ला भिडिअखौ एसे नाय হয় প্ৰথমতে আপোনাক মই আপোনাৰ চেনেলক মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ হয় আজি আমাৰ শান্তিনগৰ প্ৰাইমাৰী আৰু আমাৰ 2 নম্বৰ ৱাৰ্ডৰ হয় পাথৰঘাট বুলি কৈ জাগাটোৰ নাম এই অঞ্চলৰ পৰা বহুত আমাৰ আই মাতৃসকল আমাৰ দাদা বন্ধুসকল UPPL দলত আছিল আগত এতিয়া UPPL দলটো এৰি পেলাই তেখেতসকলে আমাৰ BPF দল ছাৰ হাগ্ৰামাৰ দলত ভাল পাই পেলাই এতিয়া তেখেতসকলে নিজে আমাক মাতি পেলাই আজি আমাৰ ভাইটি এই গোপাল বিশ্বাসে তেখেতে আমাক মাতি পেলাই এৰেঞ্জমেণ্ট তেখেতে কৰিছে কৰি পেলাই আজি আমাৰ এই পাথৰঘাট 2 নম্বৰ ৱাৰ্ডত যিটো জইনিং প্ৰগ্ৰাম তেখেতৰ আয়োজনৰ কাৰণে আজি আমি এইটো কৰিবলৈ হুকুম হ'ল এৰাউণ্ড 100ৰ ওপৰত আছে সব আমাৰ মহিলা আৰু আমাৰ দাদা বন্ধুসকলক 100 জনৰ ওপৰত আছে হয় এতিয়া আমাৰ BTC অঞ্চলত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ ছাৰ হাগ্ৰামাৰ যিটো BPF সকলোৰ মুখৰ পৰা গাঁৱে গাঁৱে BPF ঘৰে ঘৰে BPF সকলো মুখৰ পৰা যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে আমাৰ BTC অঞ্চলত সকলোৰ মুখৰ পৰা এটাই ওলাই এই কথাই ওলাই যে আমাৰ ঘৰে ঘৰে BPF গাঁৱে গাঁৱে BPF আমাক লাগে হাগ্ৰামা ছাৰক লাগে এইটো কথা ওলাই বাধ্য হৈ গ'ল আমাৰ ৰাইজ আমাৰ BTC অঞ্চলৰ যিমান ৰাইজ বাধ্য হৈ গ'ল যি চৰকাৰ এতিয়া UPPL চৰকাৰ BTC চলাই আছে এই চৰকাৰটো টোটেলি ফেলাৰ বুলি সকলো ৰাইজে গম পাইছে আৰু চৰকাৰটো ভালদৰে চলাব নোৱাৰিলে সেইকাৰণে আমাৰ BTC অঞ্চলৰ ৰাইজ সকলোৱে কয় এতিয়া আমাক
BPF দলকে লাগে আমাক হাগ্ৰামা ছাৰকে লাগে এই কথাটো সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ পৰা মুখৰ পৰা এই কথাটো ওলায় কাৰণ এই চৰকাৰ যিটো চলাই আছে এতিয়া UPPL চৰকাৰ BTCত টোটেলি ফেলাৰ হয় এইকাৰণে ৰাইজে ভাল নাপায় তেখেতসকলক তাৰ কাৰণে এতিয়া আমাৰ দলক দলে দলে আহি পেলাই যোগদান কৰি আছে बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनदों माबायदि मोन्दांथि मोनदों प्लिज कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालाम सानाखिसै दिनै एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन थेंक इउ गोजोन्थों